हेलो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जोङो मबाइलजों माबायदियै पेटिएम बेलेन्स आर्निं खालामनो हायो। नोंथांमोनहाबो पेटिएम बेलेन्स आर्निं खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो फार्स्टनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना माबायदि आर्निं खालामो पेटिएम बेलेन्स। आङो दायो पेटिएमखौ खुलिबाय। पेटिएमाव जोंहा पासबुक बेलेन्स हिस्ट'रियाव नायनो हागोन आङो बेसेबां एप्सजों बेसेबां रां खामायखो। दायो आंनियाव बेसेबां दं, 114 दङ। आङो उइद्र' खालामबाय माखासे बेंकआव आरो माखासे इउसबो खालामबाय। दायो नोंथांमोना बेयाव आंनि रिसिप्टआव नायनो हागोन दे 20, 93, 2, 78, 1, 0.10 बेबायदि माखासे उइद्र' खालामनाय हिस्ट्रि दं। बेयाव नोंथांमोना नायजोबनो हागोन बेसेबां आङो आर्निं खालामखो। बिदिब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो फैदो जोङो भिडिअखौ सुरु खालामदोनि। नोंथांमोना माबायदि आर्निं खालामगोन नोंथांमोना दायो नायदो। नोंथांमोना बेबायदिनो आर्निं खालामनो गोसोब्ला नों फार्स्टआव मा खालामनांगोन, आंनि भिडिअखौ लाइक होग्रोनांगोन। लाइक होनायनि उनाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै साइडआव थानाय अल नटिफिकेसन अलाव थुनानै लाब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा, बेबायदिनो आर्निं एप्स भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो। दानिया नोंथांमोना मा खालामनांगोन, आर्निं खालामनो थाखाय बे एप्सखौ डाउनल'ड खालामनोबा नोंथांमोना मा खालामनांगोन, आंनि भिडिअनि टाइटेलाव थुनायनि उनाव आर्निं एप्स लिंक दङ, बे लिंकआव थुनानै नोंथांमोना क्रोम ब्राउजारजों अपेन खालामनांगोन। क्रोम ब्राउजारजों अपेन खालामनानै इनस्टल दायो आङो इनस्टल खालामबाय। नोंथांमोनाबो बेबायदिनो इनस्टल खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोना बेबायदिनो आर्निं एप्स नांगौबा नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय नोंथांमोना माबायदि आर्निं एप्स नांबावगौ। आरो बेबायदिनो नोंथांमोना गोबां रां खामायनो हायो, थाइसे थाइनैबाबो मबाइल इउस खालामनानै मबाइलजोंनो। दायो बे एप्सखौ इनस्टल खालामबाय आङो। इनस्टल खालामखांनानै दायो अपेन खालामदिनि। दायोबो अपेन जायाखै। अपेन फैबाय। अपेन फैनानै दायो जोङो मा खालामनांगोन, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय, भिडिअखौ स्किप खालामनो हाया। जोङो दायो बेयाव लेंगुवेज सेलेक्ट खालामनो होदो। लेंगुवेज सेलेक्ट खालामबानो जाबाय, हिन्दी, इंलिस बबेखौ। आरो बेयाव बिदों फन नाम्बार बिदो। जोंहा फन नाम्बार होबाय। फन नाम्बार होखांनायनि उनाव बेयाव OTP नाम्बार फैगोन। जोङो सेनाव थुबानो जाबाय। जोङो आङो सेन्ड खालामखांबायमोन फार्स्टआव, माने फैयाखैमोन। दायो सेन्ड खालामफिनबाय आरो ओरै नुफैफिनगोन वान टाइम पासवर्ड। जोंहा OTP नाम्बार फैबाय। OTP नाम्बार फैनानै जोङो बेयो पिन क'डआव OTP नाम्बारखौहाय 8532 लगइन खालामदो। लगइन खालामनानै बेबायदि पेज अपेन जागोन जोंहा। बेबायदि अपेन जाखांनायनि उनाव हिन्दी जाजोब्बाथाय इंलिसाव थुबाय। जोंहा नै इंलिस जाजोब्बाय एप्सआ। जोङो बेयाव बहुद गेम मोनगोन। नोंथांमोना बे गेमखौबो गेलेनानै आर्निं खालामनो हागोन। बायदिसिना फैदेरलायखौ दानना लाजोबग्रोनि। बेयाव आर्निंआव फैबाय। आर्निंआव फैनानै बेयाव दैलि सेकेन्ड जोङो इनस्टल खालामनाय लोगो रेजिस्टार खालामनाय लोगो 55 फैसा मोनगोन। आरो बिदि भिडिअ एड फैबा बेखौ दाननानैसै 30 कइन्सजों 3 फैसा मोनगोन जोङो बेयाव दैलि सेकेन्ड। जोङो बेबायदि मिशनखौ कमप्लिट खालामबानो जाबाय। कमप्लिट खालामनानै बेबायदि बेयाव रेजिस्टार खालामनायाव 25 आरो बेबायदि गेट 25 बेफोरबायदि दङ। इनभाइट खालामोबा 2000 कइन्स। बेबायदि वाट्सएप
WhatsApp Telegram बेबायदि गोबां माबाजों इनभाइट खालामनो हागोन नोंथांमोना माजों इनभाइट खालामनो गोसो आंनियाव नेटआ स्ल' जादों ओंखायनो दायो माने एसे प्रब्लेम जादों फनाबो फैलायबाय जोङो दाननानै होनोसै बेखौ जोङो बे मा फैबाय थायो नोंथांमोना बेबायदि WhatsAppफोराव फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनो हागोन 6 थाखा केशबेक मोनगोन बहुत सारि माबा दङ बेयाव आर्निं अपसन दङ नोंथांमोना बे आर्निं अपसनफोरखौ कालेक्सन खालामनानै नोंथांमोना दैलि आर्निं खालामनो हागोन जोंहा दायो सावरायबावगोन जे जोङो माबायदि उइथड्र खालामगोन जोङो बेबायदि भिडिअ फैगोन भिडिअफोरखौ दसे टाइम नायनो होगोन नोंथांमोना सेकेन्ड खारगोन 15 सेकेन्ड 10 सेकेन्डनि भिडिअ नोंथांमोना बेखौ नायनानै दाननानै होबानो जाबाय 5 सेकेन्ड 4 सेकेन्ड 3 सेकेन्ड 2 सेकेन्ड बेबायदि ओंखारलांबाय थागोन नोंथांमोना बेखौ दानबानो जाबाय दानखांनायनि उनाव दानिया 12 कंग्रेचुलेसन 12 बिदि ओंखारबाय दानिया नायदिनि बेसेबां बारायखो बैयाव एन्ट्रि फिस कइन्स दङ 100 जाबाय जोङो उइथड्र खालामनोबा मा खालामनांगोन 2 PTM लिरनाय दङ जोङो आरो गाहायाव लिरनाय दं उइथड्र मेक्सिमाम उइथड्र बेसेबां 300 जोङो 300 थाखा जाबासो बेखौ उइथड्र खालामनांगोन आरो बेयाव दङ PTM रिल नेम रेजिस्टार PTM मबाइल फन नाम्बार बेबायदि लिरनाय दङ नोंथांमोना बेखौ उइथड्र खालामबोयाव थुनानै उइथड्र खालामनो हागोन बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो साइडआव थानाय अल नटिफिकेसनखौ अलाव थुनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोना बेबायदिनो जाहाथे गोदान भिडिअ लाबोनो हानाय बायदि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जोङो एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय